गोथार सावन दान जागायजेननाय लोगो लोगो गोबां सिबियारिफोरा उपबास फालिथाय थायो। सावननि उपबास थानाया खालि धोरोमनिल' नङा, बेनिफ्राय बायदि रोखोमनि सावस्रि मुलाम्फाबो मोननो हायो। सावननि उपबासखौ मा बायदियै थायोब्ला सावस्रिनि मुलाम्फा मोननो हायो बेखौ नोंथांमोननो फोरमायथिनो लादों। उपबास जागायजेननायनि सिगां गावनि सानखौ गिलाससे दैजों जागायजेन। सानसेनि गेजेराव सम सम दै लों। नारेंखलनि दै आरो हार्बल साहाया इलेक्ट्रलाइट्सखौ आबुं खालामो आरो देहायाव दैनि आंखाल जानायखौ सुफुङो। उपबास थानायाव माब्लाबा लोरबां मोननो हागौ। बे समाव नोंथाङा थोजासे जिराय आरो गोब्राब खामानिफोरनिफ्राय जानगाराव था। कार्बहाइड्रेटफोर जेरै माइरं, दालि आरो गाइखेरनि दिहुनथायफोर बायदि फुंखाफोरनि प्रटिन आरो गोबां फिथाइ सामथाइ आरो मैगं थाइगंफोरखौ जा। उपबासनि सिगां उखैनायफोरखौ दबथायनो बादाम, गोरान फिथाइ आरो थाजिम फिथाइफोरखौ जा। उपबासखौ सिफायनाय समाव फिथाइ सामथाइ एबा खाजुरनि मोनसे फिसा बाहागोजों जागायजेन। बेनि उनाव दसे जिरायथ'नायनि उनाव रेजें आदारखौ जा। बेयो थैनि सुगारनि थाखोखौ हरखाबै बांनायखौ होबथानायाव मदद खालामो आरो हजम खालामनायाव हेफाजाब होयो। उपबासनि समाव कफि आरो साहा बायदि केफिन गोनां लोंनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। केफिनआ देहायाव डिहाइड्रेशन खालामो। जुदि नोंथांनाव सिगांनिफ्रायनो सावस्रिनि जेंनाफोर दंब्ला उपबास थानायनि सिगां डाक्टारनि सुबुरुन लानाया गाहाम।